जुथाइ आं थमास लांथासा हेलौ आं थमास लांथासा हाजायबा तुमफ्रें गंगानगर कार्बि आंलंहा आंनि फुवान बुमला रघुनाथ लांथासा बुमा फुलरानि लांथासा अदेहे आं आंनि इडुकेशन केरियार्स जामब्रिदा दं आं माइबांहा दं माइबांहा आं टिचार जायै दं दहा आं जारनि न' स्लामि दं आंनि न'ब्रा जिगनि बुमु मारमिता होजाय आंनि आनसा बिसि गोथाम जादु रादाव थाइबान बुमु मृलिनि लांथासा गिदो एबा तानिष्का लांथासा उदि गिद्दाव थाइबा ट्रिस्टि लांथासा आंनि बिसि गोथाम बेटि बासाव बेटि पाराव आं हामसेनो हामजावदु अदिजां निसिख्रिब केबो मसाइ जिराव के माया नांलाय थि आं आपिल खालायलादु दिनदाना जिं क्रिब नेबो एडुकेशन क्रिब नेबो हामसिरिमा नांदु मसाइ जिक थि निसि सावनाया दाजा मसाइ जिराव केबो मियाराव बेदे फेसिलिटी रिदु मियाराव ने ओले क्रिब निसिनि निसिख्रिब बुरि नांथि आं आसा जाना आं सानफांनि कल्चरल लाइन के हामसे हामजावनि बुनि बिसिहा आं तुमफ्रें हायर सेकेंडरी हा फुरिबाहा जिनि स्कुला सावसि आनि खासंमानि टीचर सावसि दंबा बुके आं दुआबो गुरु मानुदु बुनि बुमजाहारे बकान्त मजुमदार बुदुआ दामरा गाहि थांखाथिजो अदेजां बुने आं दुआबो आनि हामजावमा खासंमारि लादु आनि स्कुल लाइफ हानिं आं आनि टीचर्स रे बकान्त मजुमदार जा संगीत जगत आखिसम फाइबाबा अदे लुगु लुगुआ जिनि सिनियर आबि हासिना हाफ्लंबार बु बुजां जिं फलोवार बुनि এখন थांरे बुजां ग्रुप सं रोजाबफारे बदे जाहि आं बो कल्चरल लाइना इंटरेस्ट जाबा थिखाबो आं बावले लाजाफिया जा आं दुहाबो बो इंटरेस्ट दं बो आनि हबि निसिक्रिब के कल्चरल लाइना फाइथि आं क्रिब के एप्रिल खलायलादो अदे आनि हबिला हबि थि थिमाथि के आनि हबि क्रिब के बां हामजावदु स्पोर्ट्स के बां हामजावदु विशेष क्ले आउटडोर गेम के हामसेन हामजावबि आर बुनि लुगु लुगुहा आनि विशेष के म्यूजिक लानि मासी लाइफ नि पार्टनर थि आं मानिलादु अदे आं हारमोनियम के साथ दामदु गिटार के साथ दामबायदु अदे केसा किसुर जाबबायदु दिमासानि एल्बाम खारिलि असलम का अदे गिबिन किसा आंबो आर्टिस्ट लाइन आबो किसा खुसिरिखानि सिक्रिबो थांबायदु आं मासी एरा माइबांहा लुगु रावजां मासी फिल्म स्लामबा बो फिल्म खेलानि सिक्रिबो नायनायका बो फिल्म के आनि लुगु रावजांने आं क्रिब जां गोबालाहि टांलायबा बुके पब्लिक बो किसा हामजावखाथि नानाग्राव जमा फाइबा अदेजां आनि हबिला को रोजाबबा अदेहे आर्टिस्ट लाइनाबो किसा दंफादु सेबो आन रोजाबबा गेदे हामसिन फामबि जेबो दुआनि गिबिन बार्डेन दंबानि दिनि दाखना रोजाबबा हाला हामसि टाइम रिपिया जेबो समयजां हाथो आं दुआबो बो हबि के टेम्फालांदु अच्छा आनि टैलेंट थिबान बिसिगा रोजाबबा खेला रायजो लाखिसाला खानाखा थिखाबो आं किसा आर्ट एक्टिंग बो किसा खलायदु बुके रायजो हामसि थांबायखो अदेजां आनि बिसिगा दंलायबा किसा टैलेंट ला आं किसा फुटबल मलावदु अदे किसा एक्टिंग बो खलायदु फेवरेट डिश थिबान बिसिगा आं जनरली दिमासा सोसाइटी दंबानि चिकेन के हामसिन हामजावदु आर बुनि लुगुहा फ्रुट्स बुटु के जिदु आर आं विशेषली दुआ दिमासाराव के गोबां नाम गं दाजिथि आं एपिल खलायलादु
जिं फ्रुइट सिखा सिखला गिबिन गिबिन गिदेबो जोंनि फिजिकल फिटनेस हामजागु आरो देहे दिनै निने इबो जिबो कालचारेल लाइन हाला जिं फ्रुइट्स हामा के जिलेखाला हामदाव दु फागिनेबा समय हा आंनि बुबावजी माइबांने सिनियर आर्टिस्ट कृष्णा लांथा सासां जों मासिउलिनि भिडिअ एलबाम खायखुमाथि सिलायदा देंदु आसा जालादु बुके जों नेक्स्ट 2020 आ खालायफुनांथि निसिने हामजाव माखासमो माइनांथि जों आसा जालादु जिंलादुआ आनि इजला 44 years जाना दं बहा जिन समय हा जों आनसा जाहि प्रग्राम नायबा हाला आबि हासिना हाफ्लंबा मनजुदा थुर जाबा हाला बनसिन समयनि प्रग्राम सं सेलेक्शन लाखिसा गिबिन दंबा तेबो दिनि दाखना लाखिसा मडार्न अदेबानि मानांनि स्टेज जां दिन दानो स्टेज जां लाखिसा मिलिया माना जों आनसा नायबाला माइक जां रोजाब हाखाथिखानि क्रि बाहाम जलैबा दुहाला इलेक्ट्रनिक्स गिबिन गिबिन मीडिया नि ग्राउथाय दं अदेबानि दिन दाखनानि प्रग्राम जां मानां प्रग्राम ला कैसा डिफरेंस तेबो सं सेलेक्शन दे मानां हाला मेलोडिया दंबा दिन दाखना मेलोडी किसा खम जाखा किसा फुर्ति बाजिनि सं दंखाला दिन दाखनानि स्टेज ला किसा हामदावदु the funny moment ani life Krishna Langtha sajang angjang Guwahati masi studio a song rojabba Karasa Grajikni wa recording khlai dong baha ani boda Sonjit Langthasa producer rojabi dong baha hai ningde an nobra jike lalam jaha rojabthai handing ningde an nobra jike bi khlai lam jaha nobra jik khlai lei jang la ha oli tle dehan simini leiba du moment ke dobo aiso duko bo rojabthai po dobo kisa kha dong Karasa Grajikni rojabthai Ibu Dimasa Celebrity Talks ang YouTube naire ode jang sigang thawa ang Newton Langthasa bone ane hamjau makasong mayau phaladu ibu Celebrity Talks gibin Dimasarau bisli celebrities dong busi miti jawe dong dua busike sugu phalangdu ibu masih hamba kusise ibu masih social service jing Dimasa Somas ke sugu matskala krip gede sugu manangdu kare rang ri majang basrang baudisian ya cultural gede bo jing upgrade jamanangdu ode jang ibu talent show jing Dimasa jadike cultural gede sugu daw hamdaw khlai phalangdang tiang asa jaladu ode Newton Langthasani krip group ke ani hamjau makasoma ode buni bauthai success jating tiang sibaraina biladu Jadi ne masih ani din pang message halam baudu din daknan juga laisi library manangdu odejang segang thawa yauda gide nisi yaw laisi library kedek odehe nini hobbies neng nadi blaidu rajab pudut skila rajab basli malau pudut skila malau basli aro de gibin comedy show acting klai pudut skila acting klai hame ebagde datham su biri cigarette daling rado erau jang hamba ব্যবহার klai aro dehe nalai bo hamba bauthai bau nalai bo group discuss klaiba hamba ke bau jadi ke mayanang aro dehe hamba kusi dangmati nisi baigo phalang ode jini desh ni masi hamba nagurik jamani klai nisi sesta klai lai Newton Langthasa ni bo celebrity talk show ke krip bo hamjau nang tiang asa jaladu aro de krip bo nai nang tiang asa jaladu nisi buke naima dablau describe learning bo Dimasa celebrity talks ni
Pakai subscribe lailai, ode Newton lang tasani group ke ni script bon nailai.